नन जाबाय आरो ना माने कपिराइटआ बोखारजाबाय आरो ना लोगोफोर स' लोगोफोर बेफोरबायदि हेलौ लोगोफोर वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि सन्जित गयारिनि इउटुब चेनेलाव बरायना लाग्राया जाबाय गोबां मानसिया सोंहरदों आरो ना कपिराइटखौ माबोरै बोखारो नेक्स्ट भिडिअ लाबोबाव होननानै आं खेनसे लाबोदोंमोन नालाय स' लोगोफोर कपिराइटखौ बोखारनो थाखाय जोङो क्रोम ब्राउजाराव थांनांगोन क्रोम ब्राउजाराव थांनानैहाय youtube.com होननानै सार्च खालामदो सार्च खालामबाथाय बिदि फैलाबायगोन आरो ना फाग्लासो मा खालामनांगोन youtube.com होननानै सार्च खालामनांगौहाय youtube.com होननानै जुदि सार्च खालामोब्ला बिदि फैगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नेट बुट स्ल'लै नायलांबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय नेटआ स्ल' जादों लोगोफोर नोंथांमोना फुरा जोबजासे नायदो स्किप खालामालासिनो अब्लासो बुजिगोन आरो माबोरै कपिराइटखौ बोखारो स' लोगोफोर ओइ नै खनायाव नायबानो जाबाय आंनि माबा नुदों आरो ना फट'खौ नुदों आंनि प्रफाइलाव थुबाय आङो आंनि प्रफाइलाव थुनानै ओमफ्राय जुदि नोंना जुदि बि प्रफाइला जुदि बेलेग दंब्ला नों बेखौ माबा खालामनांगोन सोलायना लानांगोन ओमफ्राय आंनाथ' बि चेनेलानो नालाय बि जिमेलजोंनो स' आंना होमबा मा खालामनांगोन बि जिमेलखा नालाय सेटिंआव थांबाय आरो ना आंनि लोगोफोर सिम्पोल गोरलै सेटिंआव थांनाय लोगो डाइरेक्ट फैबाय नै फैनाय लोगो लोगो नै चेनेल स्टेटास एन्ड इफेक्टर ना मायो फेक्टर ना बे थुदो आरो ना आं बारा इंलिस रायलायो लोगोफोर बिदि थुनाय लोगो लोगो नै मा फैगोन नायबानो जाबाय बिदि थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नायलांबानो बुजिगोन नोंनि माबाया मा होनना बुंगोन वाइटि स्टुडिअ क्रोम ब्राउजाराव अपेन जानानै फैगोन लोगोफोर वाइटि स्टुडिअ क्रोम ब्राउजाराव अपेन जानानै फैबाय आंनिया लोगोफोर फैनानै इयो माबा नालाय मबाइला बारा थिग नालाय होननानै बेखौ क्ल'ज खालामना होदो क्ल'ज खालामना होनानै नोङो कन्टेन्टआव थांनांगोन आरो ना नोंनि कन्टेन्टआव थुना होदो इहाय कन्टेन्टआव थुना होबाय कन्टेन्टआव थुना होनानै बबे भिडिअआ कपिराइट फैदों नायदो दानाबा हमना ला आंना नैबे फैदों तुमसे अच्छा कौन है होननाया आंना कपिराइट फैदों आरो ना बेखौ आं थुना होबाय आङो कन्टेन्टआव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स्किप खालामना होदो स्किप खालामनो जेबो बुजिनाय नङा ओमफ्राय थुना होनानै नैहाय नायबानो जाबाय लोगोफोर नै ओरैजाय बेक राइट साइडआव कपिराइट फैदों आरो ना ओमफ्राय कपिराइटआवनो थुना होबाय आङो कपिराइट थुना होनाय लोगो लोगो नै सि डिटेल्स ओंखारबाय सि डिटेल्सआव थुना होदो मोजां नायलांबाय था लोगोफोर सि डिटेल्स थुना होनानै नै इदि फैबाय आरो ना अबे मा खारननि थाखाय नै बिनो लोगोफोर नायबानो जाबाय नोंथांमोना तुमसे अच्छा कौन है बि मेथाइनि अनारा जाबाय नै बिनो बेनिफ्राय बियो कपिराइट होदों आंखौ नायबानो जाबाय नै बेसेबां 1.52 मिनिटनि भिडिअ बियो फुरा कपिराइट फैना होदों दायो बेखौ बोखारनांगौ ओमफ्राय जुदि बेखौ बोखारनोब्ला जोङो मा खालामनांगोन लोगोफोर बेखौ बोखारनोबा ओरै साइडआव नुनांगोन नै सेलेक्ट एक्सनाव थुना होनांगोन लोगोफोर राइट लोगोफोर बुजिना बुजियाखै सेलेक्ट एक्सनाव थुना होनाय लोगो लोगो बिदि फैगोन आरो ना नै बिदि फैबाय नोङो नाय मा खालामनो हागोन नोङो मेथाइखौ जोङो नै मोनथाम मडेलाव मेथाइखौबो दाननो हानाय केपासिटि गैया माबोरै दाननो हानाय केपासिटि गैया होनना बुंब्ला बि मेथाइआ फुल गासै 1.52 मिनिटआबो कपिराइट फैदों नालाय बेखायनो मेथाइखौ दाननो हाया आरो ना आङो मानो होनबा काटिं खालामनो हानाय नङा ओमफ्राय मोननै खालामनो हागोन साउन्डखौ मुट खालामनो हागोन हयथ'बा माबाखौ रिप्लेस सं खालामनो हागोन आरो ना जाय जोंनो इउटुबा जोंनो एक्सट्रा जि माबा होदों मिउजिक होदों बे मिउजिकखौ लागायनो हागोन दायो आं जुदि मुडआव होना होबाथ' आंना मेथाइ मोजां खोनानाय नङा मानसिफोरा नायनाय नङा बेनिखायनो मा खालामगोन आङो मेथाइ सोदेरा होनसै फार्स्टआवनो क्लिक होना होबाय आरो ना आङो मेथाइ सोदेरा होनसै आं क्लिक होना होबाय लोगोफोर राइट क्लिक होनाय लोगो लोगो नै कन्टिनिउआव थुना होदो लोगोफोर नै कन्टिनिउ ना लागायना होबाय आं ओरै कन्टिनिउआव जायफोरा कपिराइट बोखारनो रोङा बिथांमोननि थाखायसो दै बे भिडिअआ लोगोफोर आंबो बारा एसेबां टेलेन्टेड नङा जास्ट कमेन्ट मोननायखायसो आं बानायदों दा इदि फैबाय इदि फैनानै नै साइडआव फैबाय नै नों मा मेथाइखौ होनो गोसो आरो ना मा मेथाइखौ होनो गोसो हमना ला मेथाइखौ सिलेक्ट खालामबाय आं नायनो र' मा मेथाइ बियो बेफोरखौ होनो हायो नैबेखौ नायनोसै
खालामनासै दा आं सेबाव नांसै लोगोफोर लोगोफोर दायो जाबाय आरोना स' लोगोफोर आं मेथाइखौ एड खालामना होबाय ओमफ्राय मेथाइआ बे एड जाबाय खमसे खम बियो दसे गोबाव लायो आरोना हमना ला सोरनाबा सानसेबो लानो हागौ सोरनाबा बिदिनो 2 घन्टा 3 घन्टा लानो हागौ लोगोफोर दायो आंना मेथाइ सोदेरना होबाय आरोना आङो ओमफ्राय नोंथांमोना बुजिबाय जानांगौ लोगोफोर दायो बेबायदि आरोना लोगोफोर बेबायदि आरोना बेबायदिनो जोङो मा खालामनो हायो जोङो कपिराइटखौ बोखारना लानो हायो आरोना लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना बुजिना बुजियाखै नोंथांमोना नैयै नायबानो जाबाय नै कपिराइटनि अपसनाव मा जादों दं चिकिं सोलिगासिनो आरो नै चिकिं दा चिकिंआ जुदि दाहाय गोमोरगोन आरोना बेयो जुदि चिकिंआव कपिराइटआ गोमासिगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों बुजिना बुजियाखै जुदि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर आरो लोगोफोर बिदि नङाब्लाबो नोंनि माबायाव थांनानै वाइटि स्टुडिअ'आव थांनानै जों बोखारनो हायो आरोना लोगोफोर नोंथांमोना बुजिना बुजियाखै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन आरोना लोगोफोर दायो आधा घन्टा जाबाय आरोना आधा घन्टा जानानै आङो वाइटि स्टुडिअ'आव थांबाय वाइटि स्टुडिअ'आव थांनानै नै नायबाय आरोना कन्टेन्टआव थांनाय बिनोमोन नालाय लोगोफोर नुबाय दा नोंसोरना लोगोफोर नन जाबाय आरोना माने कपिराइटआ बोखारजाबाय आरोना लोगोफोर स' लोगोफोर बेफोरबायदि खालामनानै बोखारना लानो हायो आरोना लोगोफोर नोंथांमोना दिनैनि टपिकखौ माबायदि मोनदों बुजिना बुजियाखै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहरबानो जाबाय थेंक इउ स' माच लोगोफोर